Hello Lwgwfwr, good afternoon जि अखाना Lwgwfwr अखायानो जे हागासिनो नोंथांमोना मा खालामदों मा ओंख्रि जाखो जोंना दालि दावदै एवनाय गय जानोसै आङो गय जानो लुगैसोबाय Lwgwfwr नोंथांमोनजोंहाय आं मोनसे बुस्थु अनलाइनावहाय बिहरदोंमोन आरोना ओमफ्राय फार्स्टआवबो हरखांखाबाय सेकेन्डआवबो हरखांखाबायमोन ओमफ्राय फैसा गैयियाव सफैना होनानै रिटार्न थांफिनजोबदों आरोना ओमफ्राय बे बुस्थुखौ ना Lwgwfwr बयबो दा सम ट्रेन्डिं आरो बायगासिनो आरोना बयबो बायनाय नुयो आरोना आनबक्सिं खालामनाय नुबाय थायो आरोखि ना आङो थ' आंबो दिनैहाय सफैबाय नै दहाय 12टा साराय 12टायाव सफैदों आरोना बे बुस्थुआ ओमफ्राय आं दासो नै माने आनबक्सिं खालामनो नागिरदों ओमफ्राय बिराद इम्पर्टेन्ट बुस्थु आरोना Lwgwfwr माने जों बायदि मिडिल क्लास मानसिफोरनि थाखाय आरोना जों बायदि जेनेबा खस्थ'जों सोलिग्राफोरनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे उन्दै गथ'फोरखौबो मोनसे गियान होनाय जायो ना माने गोबाङानो मिन्थिखायो गोबाङानो बुजिखायो थ' आं नोंथांमोननोहाय देखायनोसै बे बुस्थुखौ मा बुस्थु नै Lwgwfwr आं फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार हरदों ओमफ्राय बांद्राय दाम गोसा नङा Lwgwfwr ओमफ्राय मानसिफ्रा साननो हागौ दाम गोसा नंथारा आरो बिराद खम दाम माने बयबो बायनो हायो आरोना थ' आं नोंथांमोननोहाय बेखौ आनबक्सिं खालामसै दे Lwgwfwr नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्राय आं देखायनो लुगैथारबाय आरो माने आं नायनो लुगैथारबाय आरो ना माबायदि बुस्थुआ बिराद नुबाय आङो फेसबुकआवहाय मानसिफोर लानाय आंना बे थार्ड टाइम माने फार्स्टआवबो सेकेन्डआवबो सफैनानै थांफिनदों आरोना बुस्थुआ ओमफ्राय दिनैसो लाखिनो हाबाय बिराद खम दाम ओमफ्राय थेवबो बे फैसायानो समाव थाया नालाय Lwgwfwr ओमफ्राय दिनै जेने थेने आं लाखिबाय दायो आं नोंथांमोननो देखायनोसै मा बुस्थु बियो नायनो लुगैथारबाय आं बिराद एक्साइटेड जाबाय गोबाङानो मिथिखागौ खोमा मा बुस्थु Lwgwfwr जि मोजां नै Lwgwfwr मिथिखाबायना लोगोफ्रा पिगि बेंक जों बायदि मिडिल क्लासफोरनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट माने गथ' फिसायाबो बिबाय थादोंमोन आंना पिसालाया थ' दिनै फाइनालि सफैबाय आरोना Lwgwfwr Suka नायनोसै र' सेभिं खालामनो हायो ना हाया नै बिदि थख' होखाजोबनाय दङ आरोना माने बेसेबां सोनो ओमफ्राय मा खालामनानै दोननो हागोन ना नुखाबाय नोंथांमोना गोबां मानसियानो बेखौहाय अर्डार खालामनानै लाखाबाय नोंथांमोनाबो हायोबा अर्डार खालामनानै ला थाइसे थाइनै जमा दोननानै खामानि होगोन फिउचारावहाय बेहायलाय होनदों नै 1 लाखसिम जमा खालामनो हायो होनदों खिन्थु बांद्राय गिदिर नङा बक्सआ नै Lwgwfwr बेनोमोन टाटा बाय बाय